Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channelआव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा जों बेयाव सावरायगोन अपकमिं एग्जामनि बागै बेनिफ्राय रिजाल्ट AB and UB Constable बेनिफ्राय APR आनजा बा जायखिजाया रिजाल्ट आनजा। दा लोगोफोर नोंथांमोना हानायसेबां कमेन्ट्स खालामनो हागोन जायफ्रा आसाम पुलिसनि रिजाल्ट नेगासिनो दङ आरो अपकमिं एग्जाम होगोन बेनि सायाव जों डिसकास खालामगोन आरो काट अफ माने एसेबां हाई लेभेल थांदों बेनि सायावबो जों बेयाव कभार खालामगोन। दा ओंखायनो नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनो नोंथांमोना लाइक खालामनो हागोन आरो नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनो हागोन लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइबबो खालामना लानो हागोन आरो लोगोसे अपकमिं नोंथांमोना गोबां जबनि आपडेट मोनबाय थानो थ' बेखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जायफ्रा गोदानै फैदोंमोन। दा बेखौ दोनथ'नानै जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय माने एग्जाम जागोन आरो एडमिट बोरै डाउनलड खालामनांगौ जों बेखौबो नायगोन। दा बेखायनो जों गोबाव खालामला जों अफिसियेल वेबसाइटआव थांसै। दा अफिसियेल वेबसाइटआव थांनाय लोगो लोगो जोंहा माखासे लेटेस्ट आपडेट फैदों बेनो जाबाय एडमिट डाउनलड खालामनाय आरो लोगोसे नोंथांमोना एग्जामनि बागैबो आपडेटखौ मोननो हागोन। दा बेखायनो जों अफिसियेल साइटआव फैबाय। दा अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो जोङो बे रिजाल्ट पर्टेलाव फैग्रोनोसै मानोना जोंहा रिजाल्टआ फैथारनांसिगौ AB and UB कनस्टेबलआव। दा बेनिफ्राय लोगोफोर बे भाइरेल जाबाय थानाया थ' बेखौ एसेबां नोंथांमोना दायो फाजाथ'नाङा बा नोंथांमोना डिमटिभेसन जानाङा डिमटिभेट जानाङा थ' नोंथांमोना पजिटिभ लाथ'बानो जाबाय। बेफोर गासैबो उनावहाय नोंथांमोना थिग जालांनायखौ नुनो मोनगोन। अके दा नोंथांमोना जेबो जिंगासिनो गैया नाथाय बेफोरबायदि माखासे भाइरेला जाबाय थादों सिगांनिफ्रायनो आरो गासैबो उनावहाय सल्भ जायो। बे लोगोफोर जायफ्रा भाइरेल खालामदों थ' बिथांमोनावहाय हमजानाय चान्स थागोन बा इनभेस्टिगेसन जानायनि चान्सआ थागोन मानोना बे निउसआव फैखाबाय जेला नोंथांमोना ससियेल मिडियाआव मोनखाजोब्बाय बेखायनो बिनि सायाव इनभेस्टिगेसना जानांगौ एबा जाबाय जानांगौ। थ' बेखौ दोनथ'नानै हाइ काट अफ थांनायनि जाहोना बेनो जे बेयाव जों डाइरेक्ट कभार खालामसै दाखालिनि बे रिजाल्ट होनाय काट अफआ हाइ लेभेल थांदों मानोना रिजाल्ट फैनो थाखायनो काट अफआ गोजौ थांदों। जायफ्रा क्वालिफाइड जादोंमोन बिथांमोनाबो डाबल क्वालिफाइड जानानै दङ बेखायनो काट अफआ गोजौ लेभेलाव थांदों आरो रिजाल्ट होगौमानि काट अफआ बेबायदि गोजौआव थांबाय थागोन। थ' बिनिफ्राय बेयाव एडमिट मोनथाम फैदों बेनो जाबाय SI AB UB कनस्टेबल बेनिफ्राय APR। दा बेखायनो जायखिजाया नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामदो जाय जेराव पस्ट एप्लाइ खालामदों आरो लोगोसे APR खायसे कनफिउज जागासिनो दङ जायफ्रा मेसेन्जार राइडार एप्लाइ खालामदों थ' नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लानाय जागोन आरो LMB ड्राइभिं लाइसेन्स थाथारनांगोन जुदि बे गैयाबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन माने बेयाव नोंथांमोना इलिजिबल जानाय नङा बाट नोंथांमोना UBआव जागोन जायफ्रा आर्ट्सनि एप्लाइ खालामदोंमोन। अके बेनिफ्राय APR काट अफआ गोजौ लेभेलाव थाङा मानोना बे जाबाय चान्स लेभेलनिखाय। दा ओंखायनो नोंथांमोना एप्लिकेसन ID होनानै लगइन खालामनानै एडमिटखौ डाउनलड खालामदो आरो गासिबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफाजोबनांगोन बेनो जाबाय 10 पासनिफ्राय HS पाससिम आरो लोगोसे जायफ्रा राइडार ड्राइभिं एप्लाइ खालामदों ड्राइभिं लाइसेन्स नोंथांमोना LMB थाबानो जागोन थ' नोंथांमोना लांफाबानो जाबाय। बेखौ आं क्लियार खालामबाय आरो जायफ्रा नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स गैया अब्ला नोंथांमोना इलिजिबल जानाय नङा बेनो जाबाय राइडार्स एबा लोगोसे जोंहा मेसेन्जार पस्टआव थ' बे क्लियार जाबाय। थ' बेनिफ्राय जायफ्रा एडमिट माबा मोनसे जाहोनाव डाउनलड खालामनो हायाबा SIआनो जा कनस्टेबलआनो जा जोङो हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामोमोन नाथाय जोंखौहाय पिकआप खालामा रेसपन्स मोना बेखायनो मा खालामनांगौ बेयाव मोनसे स्क्रिनाव होखादों जे जायफ्रा माल्टिपल पस्ट एबा माल्टिपल ID जों एप्लाइ खालामदोंमोननो थ' लेटेस्ट मोनसे लास्टनि ID जोंसो थ' नोंथांमोना डाउनलड खालामनो हायो आरो बेखौ बोरै डाउनलड खालामनांगौ बे आइडिखौ बोरै मोननो हायो आङो डिसक्रिपसनाव भिडिअ होदों थ' नोंथांमोना नायनानै रिकभारि खालामनानै एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन आरो एग्जामखौ होनो हागोन। दा एग्जामा फैगासिनो दङ 24 एप्रिलाव SIनि बेनिफ्राय कनस्टेबल SIआ फुंनि 10टानिफ्राय 12टासिम जागोन आरो बेलासिनि कनस्टेबलआ 2टानिफ्राय 7टासिम जागोन। अके थ' नोंथांमोना बे समावहाय एग्जामखौ अफलाइन होनो हासिगोन OMR सिटआव आरो SIनि एग्जामा 100 मार्क्सनि जागोन आरो बेयाव 1/2 नेगेटिभ मार्किं दङ आरो बर' रावजों नोंथांमोना होनो हागोन बथ साइड कनस्टेबल SI। बेनिफ्राय कनस्टेबलआव टटेल मार्क्सआ 45 थागोन 90 कुइसन थागोन 45 नाम्बारनि जागोन। अके थ' नोंथांमोना एग्जामखौहाय मोजां जाहाथे होयो दा बेखायनो आसा खालामो नोंथांमोना मोजां होयो। दा लोगोफोर जायखिजाया एग्जामा 24 एप्रिलाव कनस्टेबल जागोन बेनिफ्राय SI जागोन बेखौ क्लियार खालामखाबाय थ' नोंथांमोना जाहाथे एग्जामखौ मोजाङै हैदो आरो आपकामिंआव रिजाल्ट माला फैयो बेखौ नोंथांमोना नेथ'दो जों सावरायदोंमोन बैसागुनि सिगां फैगोन होननानै नाथाय फैयासै। दा मा जायो लोगोफोर नोंथांमोना नेथ'दो साननैसो उनाव माबादि लेटेस्ट आपडेट फैयो SI लेभेलाव एबा कामान्डु लेभेलाव एबा रिजाल्ट लेभेलाव। अके थ' लोगोफोर बेखिनियासोमोन लेटेस्ट आपडेटआ थ' आसा खालामो लोगोफोर भिडिअ नायना मोजांबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनो हागोन।